नलबारि समस्तिनि बिसायख'थिनि फिथाइखौ साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथां केन्डिडेट बिथां जय मुसाहारि बिथांनाव आङो दिनै सोंनो नागिरदों दिनैनि बे बिसायख'थिनि बिथाङा बेसेबां आशाबादि बेखौ। आदसा दा दिनैनि बे बिसायख'थियाव बेसेबां आशाबादि होनना फोरमायगोन? गिबियावनो आङो गासै बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बयहाबोथ' आसा राजनितिया गावबा गाव जायगायाव दं जेला आंबो आसा आंबो सालबारि समस्तियाव गोबां रायजो राजानि सहयजुगिता जोंजों दङ हिसाबै देरहानायखौ खाथांखोना हमना लादों आरोखि। आदसा बिथाङाबो बुंदों देरहानायखौ खाथां होननानै फोरमायदों, नाथाय साननायनि हाबाफारिया बेसेबांसो सोलिखो होननानै फोरमायदों? जास्ट ओरैनो पस्टेल भटआ थांबाय बेहाय जोंहा इउपिपिएलनि बिथां मानगोनां बिनद मुसाहारि बिथाङा 65 मोननो हादों, आं 36 मोनदों आरोखि। उनाव जिएसपिनिफ्राय 24 मोननो हादों आरोखि। जास्ट स्टार्टिंल' खालामहांदों आरोखि, दा फार्स्ट राउन्डआ जोंहा जाथ'वाखैनो, जागायसिगोनसो। बिथाङा बुंदों बिनद मुसाहारिनिफ्राय एसे खम मोनदों होनना बुंदों, थेवब्लाबो आं बिथांनाव मिथिनानै लाबावगोन बिपिएफ राजखान्थि हान्जाया थारैनो सरकाराव फैमारना हामारगोन ना हामारा बेखौ आं न' डाउट बेथ' बे खाथांखा मथा मथि दा सैथोआ मा दिनै सानसेनि गेजेराव ओंखारगोन नङा होमबा लास्ट टाइम। ओरैनो रायजोनि जिखिनि सहयजुगिता जों मोननो हादों आरोखि, बेयाव जोंहा फोथायनाय दङ बिपिएफ दलनि सरकारानो जानाय खाथां आरोखि। आदसा बिथां जय मुसाहारि बिथाङा बुंदों बिपिएफआनो सरकार दानाया खाथां होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों, नाथाय समाजो फोरमायसिगोन नाथाय सोर बबे राजखान्थि हान्जाया थारैनो सरकारखौ दानो हामारगोन बेखौ बारा गोबाव सम गैला बेखौ